Hey, hey, नंमारगौ आरो दिनैबो जाबावमारबायसो सोदोबा बे बिहामजो गाम्बारिनि दरजायावनो जाथारगोन बे सोदोबाबा हले बिहामजोआथ' गोदो उन्दुलांफुथारदों जानांगौ ना गिनानैसो सिरि थाबाय नै आफा दैया हर आइ बिहामजो दा हरफोराव हारसिं हाला ओंखारनो नाङा जागोन दे आफा बाल्थिंखौनो गंसे लाखा बायजोआव आरो सोरबाफोर सिनायै मानसि राव होबोला राव हरनो नाङा दे माबा सखन्द्रा ब्लिब्लिब्लाब्लाव जासो गारदोंनो मेगन एख्लग्रा किडनि लांग्रा मानसि लांखारग्रा फैसोदोंनो हरावलाय आंलाय मानो माथो हरनो आफा नङा आइ सानफोरावबो दागा मागा स्प्रे सारलायनानै बेहुस खालामलायना लाङोनो आरो हिनजाव मानसिफोरखौसो बांसिन नोजोर होयोनो दे आफा माबाफोर जायोब्ला आं नोंखौ गाबज्रि हरनोसै आफा दे जागोन दे आइ बाराद्राय गिनोबो नाङा दे आरो सोरबा सिनायि मानसिफोरा राव हरोब्लाल' राव हरनो नाङा जागोन आफा आंबो दङ ना माबाफोर जायोब्ला आंखौ गाबज्रि हरब्लानो जाबाय जागोन दे आफा दे अब्ला आइ उन्दुहैदो दे र' साला बेटाखौ सोर बे नायथारनिया ओइ सोरलै नोङो सोर सैमानि फिसा सोरलै ओइ सोरो ओइ ओइ सोरलै सोर नोङो ओइ सोरलै बहा थांखो बबे जाखारखोयो साला सैमानि फिसा बहा थांखो सोरलाय साला बेबा हले सखन्द्रा नंथारालै गामिनि सोरबा खाबु लाग्रा जाथारगोन बे बे गामसाया बे खारलांग्रानिनो जाथारगोनलै बेबा हले सोर जाथावो गामिनिनो जाथारगोनलै बे अब्ला बियो लन्थङैनो खारलांबाय मा एसे लाजि गैथारि मानसिलै ना बहाबासो एसोना दंखोमायोलै बे गामसाखौबो हले आं बेयाव गालांथारालै गाबोन नागिरथारगोन आं बे मानसिखौ साला कारेन्टआबो दासो फैनो मोनोना हा बिनियालाय माथो जालायखो औ बे खामानियाबा हले बि मानसिनि जाथारगोनलै बियो बाल्बा गेजेर गेजेर गोमाबाय थानायनि जाहोना बिदिस' बे गामसाखौथ' आङो गामियाव सोरखौबा गाननाय बायदि नुदोंमोन सोर जागोन गाबोन सोरांब्ला मिथिथारगोनलै बेखौबा हले नायथारनि आं आफा ओंखामा जाग्रोफैदो नै जागोन दे हा फिसा जांगिलायालाय गैया आफा गामियाव थांदों गाबोन फुनायाव थांगोनखौनो लोगोफोरजों रायलायहैदों आफा ज' जाखानो मोनबा मोजां जायो दे आफायानो जाग्रोदो दे थादो आफा नोंहामजोखौल' मोजाङै लाखिदो नोंबो मोजाङै थादो गाम्बारि आं बोसोर मोनसेबा मोननै थानानै फैफिननोसै फैफिननानै माबा मोनसे फिसा बेपार होनानै जानोसै दे मोजाङै थाहैदो फिसा संसारनि बाला गुदुङाव आगान होयोब्लासो संसारनि नेमखौ हमदांनो हायो फिसा नोंसोरनि जुलियाथ' दानथामानो जास्लाबासै नोंहा थाङाब्ला राहायानो गैया नोंसोरनि उनखौ साननांगौआ नोंसोरनि आखायाव थाबाय फिसा सेंग्रा बैसोखौ उरां फारां हगारनाय बायदि दाबो उरां फारां जायोब्ला जानाय नङा फिसा नोंनि आथिङावनो नों गसंथानो हानांसिगोन
सम सम खौरांल' लाबाय थादो जोंखौबो। जागोन दे आफा। थादो गाम्बारि, नोंहालाय मानोथो मोखांथों? अराय आं नोंनि सेरावनो थागोन। गोजान गोजान खालि मोननैसो लेराल'। थादो। दे थांदो। गावनि आंगो मानसिया जेब्ला गावनिफ्राय गोजानाव थांनो नाजायो अब्ला बयबो दुखु जाखायो। नों आंखौ बावगारनानै दाथार एसे। दे थादो। थादो आफा। दे मा इसे गरमलै आइदि बिगुरफोरखौसो जिहां जिहां मोनलायलांबाय। मा नायदोंलै जामखौखौ फंबाय? माबालै आदा सखनद्रा फैसोदोंनो। सखनद्रा? माबा मेगन गिदिंलाङोनो। नंगौ? आरो हानाय बायदिबाथ' मानसिफोरखौ स्प्रे सारनासो लांबावोनो। इसोर बहा जादोंनो फंबाय? माबा दा बै क'क्राझाराव दाख्लै सासेया हमबावदोंसोनो। नंगौ? आरो मैया बागानपारायावबो हमबावदोंसोनो। इसोर बागानपारायावबो? औ। मा जाखाय गिलु बालु फैलायखोलै फंबाय? बेनोथ'लै आदा हासिङाला थानोसो गिखांलायनायसो मोनबाय आं। बेनोथ' जाबायलै फंबाय, जोंहाबोथ' फिसालाया अभाबनि थाखायनो थांनांगौ जाबाय पुनायाव। दा बिहामजोआ हारसिङै। माबा आदा बिसोरो हिनजाव मानसिखौ बांसिन नोजोर होयो। थैबायलै दानाबा, बिदिब्ला बोरै जाबावगोन? दे फंबाय नों थाथ'दो, आं मोसौबो दै दौनांगौ दोङो। बहाबा थांगोन? थांथ'वा, ओरैनो जिरायथ'दों सान्दुं दे गोसानि। फंबाय थाथ', आं अ थांग्रोनि। दे। आयं बहा थांनायमोन? आयं हाथायाव थांदोंमोन, नोंखौ थिग समावनो लोगो मोनदों आं। माबा आयं सखनद्रा ब्लिउ ब्लाव ब्लाव जासोदोंनो। ओं खोनादों। नोंदायाबोथ' गैया। दा नोमबाजै हारसिंथार जायो। दा हराव नोमबाजैखौ नेनाय बायदि थाहैनो हागोन नामा हर? थांजागोन दे आयं। दे होमबा थांथार दे आयं दे। जागोन दे आयं, थांगोन दे। दे। बाजैहाय, दा हराव आं नोंजों उन्दुफैफानो हानाय नङा। दे। गाबोन आंहा इउनिट टेस्ट दंथारो। दे आगै होमबालाय। आं दिनै हरसेखौ हारसिं थानोसै। दे बाजै बिदिब्ला दे थाथ'दो, आगै। थांसै। औ दे। नै मा सोदोब जालायखो दिनैलाय? बेथ' दरजायावसो जानाय सोदोब। मा बुस्थु बिलाय? ना मावजियासो एन्जर बारसिनदों? है मावजिफोरानो जागोन खोनालै बे। माथो स्रि स्राय जालायबाय। बिहामजो
हो? दिनै हरावलाय नोंनि दरजायाव मा सोदोब जाबाय थानाय? आं जेबो थरखै आफा। आं जेबोथ' खोनायाखै। बे गामिनि मासे मावजि गोसोम दं, बेनो जागोन बे। मिन्थिगासिनो माबा बोराया। बिहामजो आइ, अनजालि आयंआबो इउनिट टेस्ट जाबाय थाना फैनो हाथाराखै। बै दैमु आयंखौनो लिंना लायनोसै नामा आङो? नांलाया आफा, मालायखौ लिंबाय थानांला आफा, आं बारा गिखायाना। दे बिदिब्ला नों थाथ', आं गामियाव थांना फैनि, दानो फैगोन। दे जागोन दे आफा। बे सोदोबानोथ' बहा जाबाय थामारो। मैया आयं फैबाय, सोदोबानो जायाखैमोन। दिनै आयं गैयिखाय मा सोदोब जालायखो बिलाय? बे मावजियानो मारना ना साखन्द्रायासो फैमारखो? सिरिबो थाफिनलायबाय माथो। है, सोरबा खाथोन गैयिफोरनि मोसौ बोरमासो जागोनलै बियो। मा खालामदों आयं? नै न' लिरनो हाजावदों। माबा आयं, आं दा हराव बाजैजों उन्दुहैफानो हानाय नङा। नंगौ? आमाइलाङा आथिमंगल दङ, दिनैनो थांथारनांगोन। बाजैनो खिन्थाहैथां दे। हामबाय र' साल्ला, दा हराव सोर फैयो नायथारगोन आं। माबा होनदों आयं? नङा, नोंखौ बुङाखै। दे जागोन दे, दा नोमबाजैनो खोन्थाहैगोन आं। दे, आं ओइ मोसौनो गांसो हाना दोन्दोंमोन, लाना फैनि। दे। है, नंमारगौ। ओइ, सोरलै? सिखावा बिदिसो, नोंखौ सानसे हमनासो गारगोन आं। आंनि मुङाबो ओरैनो सांग्रां जायाखै, सांग्रां बसुमतारीसो। दिनै मोनथारदोंमोन साला सिखावखौ, खुनुरुखुम आंनि आखाइनिफ्राय बारग'लांबाय। बिनि गामसायाल' थालांदों, बे गामसाजोंनो बे सिखावखौ हमथारगोन आं। सोरबा आंगोआनो जा एबा सुथुरानो जा, सोरबा गामिनियानो जा गोजाननियानो जाथों, र' हमनासो गारगोन आं गाबोन सोरांगोसोसै। गब्ला फंबाय, मास्टर फंबाय। बेवाइफोरसो माथो? फै जिरायफै। गब्ला फंबाया न'आव दंना? सासे फरायसालियाव थांबाय। नंगौ? अब्लाथ' बाथ्रायाबो जाथ'नाय नंला। जिरायथ'ला दे आङो, दा बेलासि लोगो हमनोसै। दे होमबालाय। दे था होमबालाय। दे था। हेल', गाम्बारि। माबोरै दङ? मोजाङैनो दं दे। जेबो जाथ'वाखै। दे, नोंहा डिउटि दङब्लालाय दोनथ'दो। गाम्बारि, नों मानो बिदि बुङो? आं एसेबां गोबावजों फन खालामो नोंखो, नों मानो मोजाङै रायलाया होमबा? आं नोंखौ माबाफोर लाखोमानाय बायसा मोनबाय थायो। मा जानायनि मा दायनि थाखाय नोंखौ आंलाय लाखोमानो? आं गावखौनो फोथायनो हाया जाबाय गाम्बारि। आं बारा गोबाव थाला, सप्तासे बा सप्तानैनि उनावनो आं न'आव थांसै। नाङा, नों न'आव दानो फैनानै मा जानो? मा मावनानै जाफैनो दिनै नोङो?
नों दानो फैथ'थारनाङा। आं थांगोन गाम्बारि, आं थांथारगोन। दे बिदिब्लालाय दोनथ'दो। नै गया माबाहाय हंला। थोद, मा हंला बेलाय? एसेबां सास मानसिखौ माबा हंला बुङो आरो? जांगिला बुङो आं, जांगिला। जांगिला स्वामी। आफाया जेरै सांग्रांग्रां, आंबो बिदिनो दाद जांगिला ना। मा बुंदों? दाद जांगिला बुङो आंखौ, दाद जांगिला। दाउखा खिलानाय महरखौ लानानै दोन बेफोरखौ। 5,000नि दख'ना ओंखारसोदोंनो, मालायफ्रा बायसावसोबाय। आंनोबो बायना होदोब्रा हंला। ओइ रदे र' गाम्बारि सना, आंथ' नोंखौ बेबायदि सिम्पोल दख'नाजोंनो समायना नुखायो माथो। अब्ला दामिनि दख'नाखौ गाननानै आंखौ मुहिहोगोन ना गुबुनखौ मुहिहोगोन, हा? नोंना बिदिनोसै। जाखाथारा मानसियानो। जेबो जाया नोंजों। जाया जायो। दोन, नाङा आं नोंखौ। ओइ गाम्बारि, ओइ गाम्बारि, गब्ला फंबाय। आदा। माले आदा? मोनाबिलि मानो फैनांगौ? एसे गिदिर खामानि लानासो फैदोंमोन र' आं। दे जिराय जिराय। दे जागोन दे। गयफोर दोङोबा लाबोदोंलै बिमा। ओइ सांग्रां आदा फैदों। आदाया मायबा बुंनो नागिरदोंमोन? नै गिदिरफोर गया खावखानाय दङमोन, जादो। दे जागोन दे बेवाइफोर। दे आदा, गयखौ जादो दे। बाथ्रायानोथ' गिदिरानोमोन र'। नैबे दिनै उनाव सिखाव फैदोंमोन, बेनिनो जानांगोन बे गामसाया जोंहानाव थालांदों। ओइ सोरलाय? बे गामसायाथ' समाव बिमाजों आंजों खुन्थि मोनसेयावनो दानाय, नैबेजोंनो समान। नंमारगौना बेवाइफोर? औ नंगौथ'। बे गामसाया सोमावनिनो जागोन खोमाहाय बिफा। आंबोथ' बेखौनो सानदों। बेनोथ'लै आदा, बे गामसाखौ आंबो सिनायनाय मोनदों। नाथाय बिनि आखलासो फोथायनोनो हाया बायदि मोनो माथो आदा। आंबोथ' मिसाखौ बुङाखैलै फंबाय। नोंबोथ' मिसा बुङाखै र' आदा। बे गामसाखौ आंबो गाननायखौनो नुथारदों बेखौ। बिहामजोजों सिरि सिरि सोमोन्दो दं होनना मानसिफोरा बुंसोलायनाया होमबालाय नंमारगौसो। आंलाय बांसावदोसो नंदों। नंगौ। हाय। फंबाया दिनै फरायसालियाव थांला नामा? सार, आं माबा दिनै थांथ'नो हानाय नंला। आथिङानो हराव गाहेनानै थाबायनोनो हायासो जाथारदों। नंगौ नामा? बिदिब्ला आं एसे थांना फैनोसै। दे। बुजिना आंहा आद्रा गैला फंबाय। फारसे आखाइजों आखाइ खबजाया। जोंहा बिहामजालाय होनायावनो बियो लाफाखादों। आदसा फंबाय, बेवाइफोर थादो। आं बे गामसाखौ बिसार खुंनासो गारगोन आं। दे थां। बिहामजो, बिहामजो। मा जाखो आफा? बिहामजाय, हर खोमसिया अराय हर खोमसि जानानै थाबाय थाया। सान ओंखारो आरो सोरां जायो। सैथो बाथ्रायाबो अराय एरसोनानै थाबाय थाया। आफा, नों मा बुंनो नागिरदों आं जेबो हमनो हायाखै। हमदांना मानो मोना जानो? बे गामसाजों नोंहा मा सोमोन्दो दं? बे गामसाजों आंहा मा सोमोन्दो थानो आफा? सोरनिबा जाखो? आं माबोरै मिथिनो? नों आंखौ नंखाय बाथ्रा बुंबाय। नों आंनि बिहामजो जानानै बिहावनि मेगनाव हाद्रि सारनो फैदों। गुबुंनाय दैयाव गला जाग्रा आं नङा। हाद्रि सारनायाव खाना जाग्रा आं नङा। आंखौ निमाहा होदो आफा।
सारा माबा लिरदो? अ नै माबा मिटिं दं गाबोनो बेखौनो एसे माबा सिजेल खालामगासिनो दङ। दे जिरायफै फंबाय। जिराय। दे जागोन दे। ओमफ्राय फंबाय माबा खौरांमोन? सार आं पुने थांनाया थिग जाबाय। आगोलावनो बुंनाय रांखौसो लांनो फैदोंमोन आं। नंगौ नामा? नों जेबो साननांगौ गैया सार, आं दान मोनसेबा मोननैनि उनावनो फैफिनगोन। हिनजावनि एकाउन्टआव सोना हरनोसै। बेसेबांथो नांगौनो? नांनाया 5,000 मोनबा हामगोन आरो सार। नंगौ नामा? दे नों जिरायथ' आं लाना फैनि। राङा सार साननानै ला राङा। दे सार बिदिब्ला आं थांसै। दे। गाम्बारि, आंथ' गाबोन थांसिगोन। सोमावसारनिफ्राय आं 5,000 रांबो लाबोफाबाय। थांनाय समावथ' आं नोंनो आखायाव जेबो रां रुफा होलांनो हानाय नङा। माबाफोर खैफोद आफोद जायोब्ला सोमावसारनो थांनानै नों आंनि बाथ्रा बुंनानै लायथ'दो। जागोन दे। मा खारथियाव होथारदों नोंसोरलाय? गावदोब्रा नै दाउ मासे। एसे मास्टार फैदों। सोमखोर, औ गाबोन गामियाव मिटिं दङ, दसे नुजाहैदो। दे जागोन दे। दे थांगोन दे। माथो नोंसोरलाय दाउसो गावलाबायगासिनो नामा? गावाखैलै सार, लामाजों ओरैनो बेरायनोसो फैदों। बाजैमोन, गाबोनो गामियाव गामि जौगाथाय आरो फोसाबनायनि सायाव मिटिं खुंनाय जादों, दसे नुजाहैदो। जागोन दे। दे। आयु माथो जाबोनानै गैला खोमा। अनला फाख्रिजों दाउजों। गेदेरफोर रोंथ'लाय। आब' नों थांग्रोथ'दो दे। होमबालाय दे। मामोनबा? गेदेरफोर जोंहा सासे माबा मोनसे खोथा बुंलांदोंमोन ना? बुंलांनायाथ' बुंलांदोंमोन, नाथाय दाथ' आं दाबसेयाव थांथारनांगौ दङ, मिटिं दङ। ओमफ्राय दा हराव रायलायनोसै दे। नोंनि मबाइल नाम्बारखौ हरदो। दे। नैबेनो आंनि नाम्बारा। जाबाय दे। आं दा हराव हरनोसै। दे जागोन दे गेदेरफोर। दे थांदो बिदिब्ला। दे बिदिब्ला। दिनैनि हाबाफारि बायदियै सोमाव बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनो थाबाय। खुलुमबाय। मोनसे गामिया जौगानोब्ला गिबियावनो जोंनि सोलोंथाइ बिथिङा जौगानांगोन, लोगोसेनो जोंनि साननाय हनायाबो जौगानांगोन, आरो जों गोदोनिफ्राय जा आदब खायदाजों सोलिबोगासिनो दङ बेफोरखौ जों एसे सोलायनांगोन। दानि गोनोखो मुगाजों जों खारफानो नाजानांसिगोन। खुलुमबाय। माथो जेबोआनो गैला। मा खालामबावगोन आङो? र' गेदेरफोरनावनो फन हरनो आं।
हेलौ हेलौ अ गेदेरफोर आंसो अ देलाय बुंलाय माबाहाय गेदेरफोर अ जोंहा सासेया जानो लोंनो खरस गैयाबा नोंनाव लायथ'नो थिनदोंमोन बेखौसो बेसेबांथो नांगौमोननो 1000सो मोनब्लानो जागौमोन गेदेरफोर दे नों गाबोन 2 बाजिनि दखानाव फैनानै लांफैदो औ दे जागोन दे गेदेरफोर औ दे ओं दे दोनथ' बिदिब्ला दे दोनदो माबाफोर मावगासिनो ना दासान्दि औ न'फोराव मोजाङै दोङो ना गासिबो मोजाङैनो दंथ'यो मोजाङानो नोंसोरालाय दासान्दि मोजांथ' आदसा दा नोंसालाय खेथिफोरा बोरै दंथ'यो दे गासिबो मोजाङैनो गेदेरफोर मोनफैबाय औ मोनफैबाय बेसे मोनबा 1000 ओइ नाहरलाय बैसोरखौ बिसोरलाय मा सानफ्रोमबो लोगो हमलायबाय थायोब्रा मोनथियाहाय मेजेरलायनायखौ नुवाखै थाथ'दो होनब्ला बिदिब्ला औ दे सोरमोन दा बियो गामिनिनो लोगोनि हिनजाव आदसा हेलौ हेलौ मा खालामदों ओइ नै डिउटि थांनो ओंखारदों आंनो रांसो एसे नांगौमोनहाय मानोबा मुलिबो लायनांगौमोन उदै सानानै सिखारनोनो हायाखै नै आरो थाव संख्रि जानोबो फैसायानो गैला नों टेनसन लाना दे आं सोमावसारनायाव फन खालामनि दे दोनथ' होनबा दे होनबा दोनथ'दो हेलौ हेलौ सार जोंनि न'खरखौ नोंथाङानो एसे नरदो सार खैफोद आफोद एसे सुंख'हरदो दे जागोन दे आं दरमा मोनबानो सुंख'हरजोबगोन सार नों मानो बिदि गाबदों आं दंना जेबो जिंगासिनांगौ गैया दे बिदिब्ला दोनथ'दो दे बिदिब्ला दे आयं नोंनो खैफोदै आफोदै जोंखौ नायथ'दो दे जागोन दे आयं फिसालायाबो गैया बेवाइब्लाबो नोंनो लांथ'दो दे आयं थौ दे गेदेरफोर जाबाय थांनोसै फै खोनाफोर दे थाथ' आयंआ दे आइ थांथ'दो दे आफा दे मोजां नायजाना फै आइ जाबाय जिरायफै गेदेरफोर दे मा मावदों आयै थास जावदों बिहामजो नोंहालाय बहा थांनो आं बै दखानाव थांना फैनि र' आयै नों खोनायाखै बिहामजो माबा सखन्द्रा फैसोदोंनो माबा मेगन किडनि हाख'ना लाङोनो खोनानायाथ' खोनाबाय थादों आयै बेखायनो सानसें बानथिं न' लाहाय बिहामजो सानसें बानथिं हारसिं हाला मोनब्ला स्प्रे सारनानै इउज खालायना लाङोनो हिनजावफोरखौ गिनायसो मोनबायहाय हारसिं थानोनो सासेयाबो थांबाय न'फोराव थाब्ला जेबो नङा दे बिहामजो एसे थर लानानै थाबानो जाबाय दे आयै दे थाथ'दो बिदिब्ला दे थांदो दे
हेल' उदै सानाया हामबायना? औ एसे हामबाय हामनायालाय। मेडिकेलफोराव थांनानै आल्ट्रासाउन्डफोर खालामहैब्लासो हामगौमोन खोमा। आं माबा अन्थाइफोर जानाय बायदिसो मोनदों। नाङा दे गिदिरफोर, ओरैनो हामखागोन। माने? बे बेरामालाय बिदिनोसै, जायो आरो हामो। हे? दे बिदिब्लालाय दोनदो। आदुवाया मासफोर लायनो जोंबो मिथिया। मा खालामदोंलै आयं? आयं नै आं दिंखि फाहामगासिनो। फै जिरायफै आयं। जागोन दे। बिहामजो नै समाव आयं फैदो। दे माथो गिदिरफोरसोलाय। औ। आफा बे माइरं बस्थाखौ लांनो होननाया। र' थांनाय समाव आयं। हायो दे नोंसोर सेंग्रा मानसि। र' आंनि खामानिखौ फोजोबथारनि। हायो र'। बारा गिलिर नङा दे। ओरै हमनाय। दोननो? नै बेयाव। थैबायलै सैथ्य'निफ्राय। माइरङा दोनखांबायना आयं? औ दोनखांबायमोन आयं। माबा आयं, नै नोंसानि जांगिलाया इसे रां होफैनो होदोंमोन। आयं ओइ बिहामजोनोनो होलांदे आयं। जाबायलै बोरायजोंबो। बिहामजो आइ फैसाखौ लाखिफैलाय। मा आफा? नै फैसाखौ लाखिफैलाय। नो थाङाय थाखाखौनो एसे फुदुंहैदो। जागोन आफा। माबा नांथ'लायला आयं। मानो? आं दाबसेयाव थांनो दोङो। दे थाथ' उनफ्राव लोंसिगोन दे माब्लाबा मोजां सम लाना लोंसै। मिटिङाव थांनो दोङो। दे होमबालाय। बिसोरलाय बहा थांबाय थायो सानफ्रोमबो? हेल'। दिनै अनजालि फैदों नामा? ओहो फैयाखै। गाबोन इउनिट टेस्ट दङनो। र' आं थांगासिनो बिदिब्ला। दे। मा सोदोब जालायफैदों बेलाय? खोनाबाय? मा बुस्थु बिलाय? बेथ' दर्जायावसो जानाय सोदोब। माथो
जेबो सोदोब गैलायला। बाजैहाय दानि जुगनि सेंग्राफोरा मानोबा बुजिथारि लाजिथारि जाथारबाय। हा माथो जाखो? माबाहाय बाजै, फरायसालियाव फोरोंगिरि थाब्लाबो आंखौ सासे सेंग्राया नाहरना मिनिबाय थायो। नोंखौ फसायदों आरो फाग्लिलाय। दे उन्दुदो। दे बाजै। Hey. बे सोदोबानोथ' बहा जाबाय थामारो। मैया आयं फैबाय, सोदोबानो जायाखैमोन। दिनै आयं गैयिखाय मा सोदोब जालायखो बेलाय? बे मावजियानो मारना ना साखन्द्रायासो फैमारखो? सिरिबो थाफिनलायबाय माथो। है, सोरबा खाथोन गैयिफोरनि मोसौ बोरमा जागोनलै बियो। हेलौ? हेल'? दिनै लोगोआव सोरबा दं नामा? ओहो गैया। र' आं थांगासिनो। है है, नंमारगौ नंमारगौ। बे बिहामजो गाम्बारिनि दरजायावनो जाथारगोन बे सोदोबा। र' शाला बेटाखौ सोर बे नायथारनि आं। ओइ सोरलै नोङो? सोर सैमानि फिसा? ओइ ओइ सोरलै? आइदि बबेयाव खारखो? ओइ ओइ सोरलाय? साला बिबा हले सखन्द्रा नंथारालै, सोरबा गामिनि खाबु लाग्रा जाथारगोन बे गामसायाबा हले बे खारलांग्रानिनो जाथारगोनलै। सोर जाथाव? गामिनिनो जाथारगोन बे। होमब्ला बियो लंथङैनो खारलांबाय। माइसि लाजि गैथारि मानसिलै, ना बहाबासो एसोना दंखोमायोलै। बे गामसाखौबा हले आं बेयाव गालांथारालै। गाबोन नागिरथारगोन आं बे मानसिखौ। शाला कारेन्टआबो दासो फैनो मोनोना। बेनियालाय माथो जालायखो? औ, बे खामानियाबा हले बे मानसिनि जाथारगोनलै बेबा हले। बाल्बा गेजेर गेजेर गोमाबाय थानायनि जाहोना बिदिस'। बे गामसाखौथ' आं गामियाव सोरखौबा गाननाय बायदि मोनदों। सोर जागोन? गाबोन सोरांब्ला मिथिथारगोनलै बेखौबा हले। नायथारनि आं। दे हेल'? मा जाखो? न' सहैबायना? मोनफैनायाथ' मोनफैबायमोन र'। आंना आथिङासो साला गाखिना लाबायना। आरो गामसायानो थाबबाय आंना नोंसानाव बेरायाव नांथानानै। थाथों दे गामसानि बाथ्राया। मानसिया दि हमजायासै
आं जेबो मिथियासै होननानै बुंनोसै आंनि अ सिगाङाव। दे साला सिखावा बिदिसो नोंखौ सासे हमनासो गारगोन आं। आंनि मुङाबो ओरैनो सांग्रां जायाखै, सांग्रां बसुमतारीसो दिनै मोनथारदोंमोन साला सिखावखौ। खुनुरुखुम आंनि आखाइनिफ्राय बारग'लांबाय। बेनि गामसायाल' थालांदों, बे गामसाजोंनो बे सिखावखौ हमथारगोन आं। सोरबा आंगोआनो जा एबा सुथुरानो जाथों, सोरबा गामिनियानो जा गोजाननियानो जाथों, र' हमनासो गारगोन आं गाबोन। सोरांग्रोथोंसै सोरनि फिसा बे बहा गनि। आंखौ निमाहा होदो, आंखौ निमाहा होदो आफा। गासिबो दायखौनो आं रुजुनानै लाजोब्बाय। निमाहा? नों बायदि फोथायखेबस' बिहामजोखौ निमाहा होनो? बैबायदि समाज फोसाबग्रा मावजि सादुखौ, बिसोर बायदि समाजनि मेगनाव हाद्रि सारनायखौ समाजानो साजा होगोन। आरो नोंसोरनि बे मोखाङाव होबथेनानै थानाय फैसालिखौ रायजोफोरनो दानो दिनैनो बोखारनानै होगोन आङो। बिसार लिंगोन आं, बिसार, मोनथिगौ? आरो जेब्लासिम बिसार खुंनाया जाया नों बे न'निफ्राय 1 मिनिटबो जेरावबो ओंखारना थांनो मोननाय नङा। शाला आफा